17 बोसोर हाग्रामा महिलारिनो सुजुग होबाय, बिपिएफनो सुजुग होबाय। नाथाय बिथाङा रायजो राजाखौ आसि बिमा देखायबाय। बिथाङा डेभेलपमेन्टनि मुङाव जेबो मावाखिसै। हारि जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खालि दावराव दावसिल' खालामबाय। उग्रपन्थी समस्याखौ बिथाङा समाधान खालामनानै होआखिसै। हारि माहारिफोरखौ बिथाङा थगायबायल'। दा गासैबो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों फ्रास्ट्रेटेड जाजोबनानै गासैबो इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। जोंनि सराइबिल समस्तिनि सिङाव थानाय नन्दिपुर बिसिडिसिनि आन्डारावहाय रानिपुर नैबे अराव गामियावहाय खुरुक गामियावहाय दिनैहाय 45 न'खर गुबुन गुबुन हान्जानि 45 न'खर जे जोंहा आदिबासि कमिउनिटिनि रायजो राजाफोर दं, मानगोनां रायजो राजाफोर, बिथांमोना दिनैहाय इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो प्रमद बर' सारनि सरकार सालायनायखौ मोजां मोनफ्लेथारनानै बिथांमोना दिनै इउपिपिएल हान्जायावहाय जगदान जाबाय। दिनै बिटिआर ओनसोलाव 2020 सननि सिगां आरो 2020 सननि उन बेयाव गोबां फाराग फैदों। 2020 मायथाइनि सिगां जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सान्थि गैयामोन, असान्थिजों जों थांनानै थानो गोनां जादोंमोन। जोंनि ओनसोलाव जौगानाय गैयामोन, जाथि जनगोष्ठीनि गेजेराव दावराव दङमोन, बेयाव आर्मि केम्प दङमोन, सिआरपि केम्प दङमोन, उग्रपन्थी संगठनफोरनि केम्प दङमोन। खिन्थु 2020 मायथाइनि उनाव दिनैहाय जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनाय फैबाय। बेयाव आर्मि केम्प गैलिया, उग्रपन्थी संगठनफोरनि केम्प गैलिया, रिलिफ केम्प गैलिया। गतिके गोबां फाराग बेयाव फैदों। प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय जेरैबो बिथिङाव जौगानाय फैदों। बे ओनसोलावहाय बड'फा सुपार 50 मिशन बिथाङा जागायदों। बे ओनसोलावनो बिथाङा माइनाव सोरां बिथांखि जागायनानै सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो रां होनायनि बेब'स्था खालामदों। अनसाय बिथांखि खालामनानै आइजो फालांगियारिफोरनि थाखाय बिथाङा राङारि मदद होदों। बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै गरिब दुखिया न'खरनि फरायसाफोरनो मदद होनो थाखाय बिथाङा हेफाजाब होदों। बेजों लोगोसे आलारि सोरां बाहाय बिथांखि लानानै बिथाङा गिर्जा, मन्दिर, मस्जिद बेफोरावहाय मदद होनो थाखाय बिथाङा नाजादों। आइ अनसाय बिथांखि खालामनानै बिथाङा गोरबोआव थानाय आइजोफोरखौ मदद होनो थाखाय बिथाङा नाजादों। गतिके 4 बोसोरावनो बिथाङा जोबोद हाबाफारि बिथाङा लादों। बेखौनो मोजां मोनफ्लेथारनानै दिनै जोंनि रानिपुर गामियावल' नङा, बड'लेण्डनि मोनफ्रोमबो गामियावनो दिनै गासिबो इउपिपिएल जानो ओंखारबोजोब्बाय। इउपिपिएल हिसाबै गंसेखौहाय बेसेबां सोखाबाय? गया जे एपिबि हान्जाया गंसेखौ जिल्ला हिसाबै कमिटि दाफुंनानै लाबाय, माबा मोनसे गोहोम खोख्लैगोन नामा? जोंनि गणतन्त्र हादोराव, भारत बायदि गणतन्त्र हादोराव बयहाबो मोन्थाय दङ। एपिबि पार्टिया गसाइगाव डिस्ट्रिक्ट जे दाफैदों मैया, जों बेखौ बरायदों। जोङो बिथांमोनखौहाय माने जोंनि गोसो गोरबोनि हामलायनायबो जासिहरदों। बिथांमोनखौ जों अल दा बेस्ट होननानै बुंदों। खिन्थु खोथाया जाहैबाय मा, दा इलेक्सना फैगौ सेप्तेम्बर दानाव। दासो जुदि बिथांमोना डिस्ट्रिक्ट कमिटि दादों, बेबो एडहक कमिटिसो दादों होननानै आं खोनादों। गतिके माब्ला ब्लक कमिटि दागोन, माब्ला प्राइमारि कमिटि दागोन, माब्ला बुथ कमिटि दागोन, बिथांमोना बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानो समखौनो मोननाय नङा। बिनि अनगायैबो जिहेथु जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय दिनै इउपिपिएलजों फेर मारिनो थाखाय खुनु हान्जायानो गैया। गतिके जेखि हान्जायानो फैया मानो, सोर बिपिएफ फैयो ना कंग्रेस फैयो ना एपिबि फैयो, जोंनि इउपिपिएल हान्जाया दिनै जोबोद मजबुत मोनसे हान्जा। गसाइगावल' नङा, सारा बड'लेण्ड ओनसोलावनो दिनै इउपिपिएलनि अनगायै गुबुन मोनसे हान्जाया फेर मारिनो हानाय खुनु थासारियानो गैया। दिनै 45 न'खर, बेयाव मानसि हिसाबै गोबां दङ। 45 न'खर जोंनि खुरुक कमिउनिटिनि बा उराव कमिउनिटिनि न'खरफोरा दिनैहाय जोंनि इउपिपिएल हान्जायाव जइन जादों। जों आथिखालाव जे इउपिपिएलनि सिनारि बेखौ आलदा रोखोमाव नुनो मोनदों जे गामि गंसेयैनो 100 जन जइनिं जानाय, खालि बेखिनिखौल' जों आथिखालाव नुबाय थानो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन सार? सोर थाबावनो दालाय? 17 बोसोर हाग्रामा महिलारिनो सुजुग होबाय, बिपिएफनो सुजुग होबाय। नाथाय बिथाङा रायजो राजाखौ आसि बिमा देखायबाय। बिथाङा डेभेलपमेन्टनि मुङाव जेबो मावाखिसै। हारि जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खालि दावराव दावसिल' खालामबाय। उग्रपन्थी समस्याखौ बिथाङा समाधान खालामनानै होआखिसै। हारि माहारिफोरखौ बिथाङा थगायबायल'। दा गासैबो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों फ्रास्ट्रेटेड जाजोबनानै गासैबो इउपिपिएल हान्जायाव फैजोब्बाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकल'जि, रेडिय'लजिस्ट,
सार्जारि, डेन्टेल, कार्डियोलॉजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टेल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारि, सी सेक्शन्स, गल ब्लाडार स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासिजों लोगोसे लेबरेटरि आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।